खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम आं दिनै गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। मोनसे सोमोनांथाव खौरां, साथाम सुबुङा गुवाहाटीआव सासे थाखो 5आव फरायनाय उन्दै हिनजावसाखौ किडनेप खालामनायाव पुलिसजों हमजादों। बे जाथाया जादोंमोन जेब्ला सासे उन्दै हिनजावसा गथ'आ गुवाहाटीनि डाउनटाउन एरियानि साखाथियाव बृहस्पतिबार सानखालि मोनानि 4:30 रिंगायाव किडनेपार्सफोरा किडनेप खालामदोंमोन, जेराव उन्दै हिनजावसाया आइसक्रिम लायनो थांगासिनो दंमोन। बे जाथायाव लोब्बा थानाय साथाम दुथां किडनेपार्सफोरखौ दिसपुर पुलिसआ एरेस्ट खालामबाय। नखरनि सुबुंफोरा गथ' गोमानायखौ पुलिसनो कमप्लेन होनायाव दिसपुर पुलिसआ गोख्रै नायबिजिरनायाव उन्दै हिनजावसाखौ नलबारि जिल्लानि मस्जियानिफ्राय गथ'खौ बासायनो हानाय जायो। दायनिगिरि किडनेप खालामग्राफोरनि सिनायथिखौ रकिबुल इस्लाम, आबु सफियान आरो मिन्टु आली होना सिनायथिनाय जायो। बेनि गेजेरावनो रकिबुल इस्लामखौ बे किडनेप खालामनायनि मास्टारमाइन्ड होनना मिन्थिनो मोननाय जायो। बे केसआव भारतारि न्याय साहित्य एबा BNS नि सेक्सन 83 नि गेजेरजों दिसपुर पुलिस स्टेशनाव केसखौ रेजिस्टार खालामनाय जायो होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं सनापुरनि कसुतलियाव बृहस्पतिबार सानखालि आसाम पुलिस आरो जायगानि थागिरिफोरनि गेजेराव इभिक्सनखौ लानानै जानाय दाङाबाजियाव BJP आरो कंग्रेसनि गेजेराव राजखान्थियारि बखिलायनाय सोलिगासिनो। मोनसे खौरां मेलनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा कंग्रेस हान्जाखौ बे जाथायनि दायनिगिरि होनना बुङो। बिथाङा बुङो दि इभिक्सनआ मोजाङैनो सोलिगासिनोमोन। अपोजिशन पार्टी कंग्रेसनि हेंथा दिन्थिनायनि थाखायनो जाथायनि थागिरिफोरा साहस मोननानै इभिक्सननि हेंथा रागा जोंखाङो आरो बे जाथाया जायो होनना गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो। बेनि गेजेरावनो आसाम आइजो कंग्रेस हान्जानि आफादगिरि मीरा बरठाकुरा खौरांनि गेजेरजों गिबि मन्त्रिखौ फिननाय होना बुङो दि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे फिसा थासारिखौनो सामलायनो हायासै। सुप्रिम कर्टनि गाइडलाइननि बादिब्ला सोरखारि हाखौ इभिक्सन खालामनोब्ला बेनि 1 दाननि आगोलावनो नटिस हरग्रोनांगौ, नाथाय गिबि मन्त्रिया जेबो नटिस हराखैमोन होनना आसाम आइजो कंग्रेस हान्जानि आफादगिरि मीरा बरठाकुर बिथाङा बुङो। खौरां मोननाय बादिब्ला बे पुलिस आरो जायगानि थागिरिफोरनि गेजेराव जानाय दाङाबाजियाव पुलिसनि गुलियाव 2 सुबुंनि जिउ गोमाबाय। थैनाय सुबुंफोरखौ हायदार आली आरो जवाहिद आली होनना सिनायथिनाय जायो। गोबां सुबुंफोरा जोखोम जायो, जेराव शाहजाहान आलीनि आथिङाव गुलि नाङो। बेनि अनगायैबो सार्कल अफिसार नितुल खाटनियार आरो 4 पुलिस अफिसारा गोब्राब जोखोम जायो, जेराव सासे आइजो कनस्टेबलबो दंमोन। जोखोम जानाय गासैबो सुबुंफोरखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय लांनाय जायो, जेराव गासै 11 सुबुंफोरा फाहामथाय लागासिनो होनना खौरां मोन्दों। बे जाथाया जादोंमोन जेब्ला 100 बिगा हा जेराव 150 सुबुंफोरा थायोमोन बेखौ इभिक्सन खालामनो फैदोंमोन। इभिक्सनआ मोजाङैनो सोलिबाय थादोंमोन। दुंहाव थासारिया जादोंमोन जेब्ला थागिरिफोरा पुलिसफोरखौ गुबुन गुबुन बेसादफोरजों गाग्लोबदोंमोन आरो पुलिसनि गारियाव अन्थाइ खुबैदोंमोन। बेनि फिननाय महरै आसाम पुलिसआ थासारिखौ सामलायनो थाखाय ब्लेंक फायारिं खालामदोंमोन, जेराव 2 जायगानि थागिरिनि जिउ गोमायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। नेक्स्टआव दं बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय NDB आफादाव थानानै बि बांबुरगोरा बिथाङा इं 1988 मायथाइनि 14 सेप्तेम्बराव गिबियै बर' हारिनि थाखाय मुंख्लं जादोंमोन। NDBनि गिबि मुंख्लं बि बांबुरगोरा बिथांनि 36थि मुंख्लं सानखौ दिनै एबा 14 सेप्तेम्बराव उदालगुरि जिल्लानि खायजामाथिनि थुलुंगा फोथाराव फालिनो थाखाय थियारि जादों। बर' हारिखौ गेरेमसा हारि आलादा रायजो बड'लेण्ड एबा उदाङै थांना थानायनि मोनथायनि थाखाय जिउ बाउसोमनाय गासै मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै सिबिनो थाखाय बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव गासै रायजो राजाफोरा हेफाजाब होलायदों। नेक्स्टआव दं दुलाराय बर' फरायसा आफादा BTR नि दफाफोरखौ दासिमबो मावफुंजायैनि आरो थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय दिल्लीयाव रिभिउ मेल जथुमा जानानै थाङो। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय BTR गोरोबथानि माखासे दफाफोरखौ मावफुंजादों आरो माखासे दफाफोरा दासिमबो मावफुंजायाखै। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोदान दिल्लीयाव भारत सरकारनि मावख'गिरिफोरजों BTR गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय रिभिउ मेल जानानै थाङो। बे रिभिउ मेलनि गेजेरजों BTR एकर्डनि दफा बादियै गामि सोसननाय, BTR नि गामि बारायनाय बायदि बाथ्राफोरखौ लानानै सावरायलायनाय जायो। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि आरो गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। नेक्स्टआव दं BTRआव ABMSUआ खावनै एबा मोननै जाबाय। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बग्रिबारि गामिनि महामाया हटेलाव मोनसे गोदान आफाद दाफुंनाय जायो। सोलिबाय थानाय ABMSUनि आफादगिरि नेहाथारि सानैखौबो राजखान्थिजों लोब्बा थानायनि अजद दैखांनाय जायो। हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि खामानि मावनो थाखाय राजखान्थिजों लोब्बा गैयै गोदान आफाद दाफुंनाय जायो होनना खौरां मोन्दों। बे गोदानै दाफुंजानाय आफादाव आफादगिरि महरै आली आजम शेख आरो नेहाथारि महरै सलिमान आली शेखखौ सायख'नाय जायो होनना खौरां मोन्दों।
नेक्स्टआव दं मोनसे गिख्रंथाव रेल जाब्रबथाय जेराव 55 बोसोर बैसोनि सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो आरो बिथांनिनो फिसौजोआ गोब्राब थासारियाव रैखा मोननो हायो। बे जाथाया धेमाजि जिल्लानि सिला बोथोराव जायो जेराव गंसे आइटेल कार गारिया रेल लामाखौ बारस'बाय थानाय समावनो डेकारगाव थांनाय ट्रेन गारिया सौग्रावनानै 1 किल'मिटार जानथायसिमहालागै कार गारिखौ बुखारनानै लाङो। थैनाय 55 बोसोर बैसोनि सुबुङा अरुणाचल प्रदेशनि पासीघाटआव साख्रि मावोमोन आरो मुंखौ रिगु रिबा होनना मोनथिनो मोननाय जादों। जायगानि रायजो राजाफोरा फोरमायोदि जाब्रबथाय जानाय जायगायाव आयेन बेरेखायै लामा बारस'नाय जायो जेराव सिगांनि समावबो बे जायगायाव जाब्रबथाय जानानै सुबुंनि जिउ गोमाखांबाय। रेल बिफाना जाहाथे बेयाव रैखाथिनि क्रसिं होयो बेनिखायनो रायजो राजाफोरा दाबि खालामगासिनो, थेवबो रेल बिफाननिफ्राय जेबो राहा लानाय नुनो मोनाखै। बेनिखायनो ओनसोलनि रायजो राजाफोरा रेल बिफाननिफ्राय क्रसिं बानायना होनायनि थाखाय दाबि खालामदों। नेक्स्टआव दं थांनाय साननैसो सिगांसो कलकातानि सासे डक्टरखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि जाथाय जानायनि उनाव आरोबाव मोनसे जाथाय जानाय सोराङाव फैदों। बिहारनि सासे नार्सखौ जिनाहारि खालामनो नागिरनाय जाथाय जादोंमोन जेराव सासे डक्टर आरो बिनि लोगोफोरा जौ लोंनाय थासारियाव दंमोन आरो नार्सखौ हानजा जिनाहारि खालामनो नागिरदोंमोन। जाथाय खालामनाय दायनिगिरिनि सिनायथिखौ डक्टर सन्जय कुमार आरो बिनि लोगो सानै सुनील कुमार गुप्ता आरो वाडेश कुमार होनना सिनायथिनाय जायो। बे जाथाया बिहारनि गंगापुर आरबिएस हेल्थ केयार सेन्टाराव जादोंमोन। खौरांनि बादिब्ला देहा फाहामसालिखौ सिंनिफ्राय बिसोर बन्द खालामजोबदोंमोन, सीसीटीवी केमेराफोरखौ बन्द खालामजोबदोंमोन आरो नार्सआ मोनायाव खामानि फोजोबना थांनो नागिरनायाव जौ फेनाय बिसोर साथामा नार्सखौ गाग्लोबनो नागिरनायाव नार्सआ बिसोरखौ सार्जारि खालामग्रा गोबौ ब्लेडजों दुथांफोरखौ गाग्लोबनानै गावखौ रैखा खालामना खारनो हायो। दायो पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनाय सोलिगासिनो होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं धुबुरी जिल्लायाव सासे उन्दै हिन्जावसा गथ'खौ जबरदस्ति हाबा खालामनो नागिरनायाव उन्दै हिन्जावसाखौ धुबुरी पुलिसआ रैखा खालामनाय जायो। उन्दै हिन्जावसानि बिफाया जाथायनि बागै अजद होनायाव धुबुरी पुलिसआ बुधबारनि हर गेजेराव मोनसे नायबिजिरनाय हाबाफारि लानाय जायो। अजदनि बादिब्ला अकिबल मण्डल मुंनि सासे सुबुङा उन्दै हिन्जावसाखौ खावदोंमोन आरो जुलि लानो नागिरथाबदोंमोन। दायनिगिरि अकिबल मण्डलआ उन्दै हिन्जावसानि बिफाखौ हुमखि होदोंमोन आरो बुधबारनि हर गेजेराव उन्दै हिन्जावसाखौ लांखारनायनि उनाव धुबुरी पुलिसनो अजद होनाय जायो। धुबुरी पुलिसआ जाथायखौ मोनथिनानै हरखाबै खामानियाव नांथाबो आरो माखासे घन्टानि उनावनो मासेरजार मुंनि गामियाव हिन्जावसाखौ नागिरना मोनो आरो मोजाङै न'सिम लाबोफिननाय जायो आरो दायो दायनिगिरिनि हेंथा केस रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। भारतनि रेलवे बिफाननिफ्राय 12,000सो रेलवे बिफानाव लांदां जाना थानाय मासिफोरखौ थिसनथायनि बागै रेलवे बिफाना फोसावनानै होदों। एप्लाइ डेटआ दिनै एबा 14 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन आरो लास्ट डेटआ 13 अक्ट'बरसिम थागोन। बैसोनि सीमाया 18 बोसोर बैसोनिफ्राय 32 बोसोर बैसोनि गेजेराव बे साख्रियाव एप्लाइ खालामनो हागोन। जोंनि ST SC फोरनि थाखाय एप्लिकेशन मासुलआ 2,500, नाथाय बे खाबुखौ हायार सेकेन्डारि पास जानायफोरनिफ्रायसो एप्लाइ खालामनो हागोन आरो ग्रेजुवेटफोराबो हागोन। हायार सेकेन्डारि पासफोरनि थाखाय गासै 3,445 मासिफोर दं आरो ग्रेजुवेटफोरनि थाखाय 8,113 मासिफोर दं। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय रेलवे बिफाननि अफिसियेल वेबसाइटनि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय। थेंक्स फर वाचिं।